फरायसालि फरायसाफोर आं दिनै नोंसोरनो डिजिटेल क्लासरुमाव 10 थाखोनि थाखाय जारिमिन आयदाखौ फोरोंनो आखायाव लादों। बे जारिमिन आयदानिनो नाय आसामाव 1857 मायथाइनि बिग्रायनायनि जाफुङैनि जाहोन। बे आयदानि सायाव आं दिनै सावरायनो लागोन। फरायसाफोरा गोसो होनानै मोजाङै नोजोर हो। दा आसामाव 1857 मायथाइनि जिथु बिग्रायनाय, बे बिग्रायनाया मानो थाखाय जाफुङाखिसै बिनि माखासे जाहोन नोंसोर बिजाबफोरावबो मोनखादों। दा आं बेखौनो सुंद'है दिनै नोंसोरनो फोरोंनो थाखाय आखायाव लादों। बेयाव गोबां जाहोन दङ। आसामावदि 1857 मायथाइनि बिग्रायनाया जाफुङाखिसै, बेयाव माखासे जाहोन दङ। बे जाहोनफोरानो जाहैबाय, गिबियावनो नाय, गिबियाव फेलें जानायनि जाहोन गिबियाव मोनबाय जोङो आसामनि जिथु बिग्रायारिफोर, बे बिग्रायारिफोरनि अनजिमाया इसेल'थारमोन। गासै आसामाव बे बिग्रायनायखौ गोसारहोनो हायाखैमोन। बे बिग्रायनाया जरहाट आरो शिबसागरावल'सो गोसारदोंमोन। जेरै गुवाहाटीफोराव, कामरुपफोराव बेबायदिहाय माखासे आसामनि दाब दाब जायगायाव गोसारहोनो हायाखैमोन। बे जाबाय से नाम्बार। दा नैथियाव दङ, बिग्रायनायनि दैदेनगिरिफोरा समनि गियान गैयामोन, जायनि थाखाय ब्रिटिश सरकारा बे बिग्रायनायखौ दबथायनो थाखाय गोबां सम मोनदोंमोन एबा दबथायनायनि खाबुखौ लानो हादोंमोन। थामथियाव, बिग्रायनायनि गाहाय सुबुं मनिराम देवाना बिग्रायनाय थावनिनिफ्राय बेसेबा गोजानाव दंहैयोमोन। आं आगोलनि सावरायनायावनो बुंखादों जे मनिराम देवाना कलिकातायाव थानानैनो आसामनि जिथु बिग्रायनाय, बे बिग्रायनायखौ लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदोंमोन आरो खायसे खैसारफोरखौ कलिकातायाव थानानैनो दैदेनहरदोंमोन। बे बाथ्राखौ आगोलावनो बुंखानाय जादों। दा बेयाव नुबाय जोङो गोदो बै समाव कलिकाताया आसामनिफ्राय बेसेबांबा गोजानावमोन। गोदो गोदाय दानि बायदि मबाइल फन गैयामोन, थिग बिदि फोनांजाबथाय राहानि जेबो खाबु गैयामोन। मायबाफोर बिथोन हरनो गोनांब्लाबो लाइजामजोंसो हरनो गोनां जादोंमोन। ओंखायनो मनिराम देवाना बै समाव कलिकातायाव थायालासिनो जेसेनो हागौ एसेहै थाबैनो आसामसिम फैफिननो नांगौमोन। नाथाय बेबायदि फैयालासिनो बे कलिकातायाव थानानैनो बिग्रायनायखौ दैदेननो लानायाबो जाबाय मोनसे गोरोन्थि। आरोबाव माखासे दङ जाहोनफोर। बे बिग्रायनायाव आसामनि गासै सुबुङानो बाहागो लायाखैमोन। खायसे गेजेर थाखोनि सुबुंफोरा जौगाखांनाय बाङालि समाजनि जिउ राहाखौसो बांसिनै गोसो होदोंमोन। नाथाय आगुनि जिथु आहम खुंथाय राहा, बे खुंथाय राहायाव बिसोरो गिदिंलांफिननो गोसो खालामाखै। आरोबाव दङ बाथियाव, नुबायना? बेयाव होदों, बे बाथियाव होदों बिग्रायनायनि दैदेनगिरिफोरा बिसोरनि हाबा हुखानि गुमुरखौ रैखा खालामनायाव फेलें जादोंमोन। जाहोनाव गासै बिथांखिया ब्रिटिश सरकारजों मिथिजादोंमोन आरो बिग्रायनायखौ दबथायनायाव सरकारा जाफुंसारदों। गावसिनि हाबा हुखाखौ रैखा खालामनायाव फेलें जानायनि थाखाय जे ब्रिटिश सरकारासो बे बिग्रायनायखौ दबथायनायनि खाबुखौ लानो हादों। बे जाबाय बाथियाव। दानिया नायबावदो दथियाव, बिग्रायारिफोरा नांगौ बादि हाथियार जगायनाय मोनाखैमोन। जों आगोलावनो मोनबोखादों, मनिराम देवाना कलिकातायाव थानानैनो नांगौ बादि हाथियारखौ दैथायहरनायनि खैसार खालामदोंमोन। नाथाय बे खामानिखौ मावफुंनायनि सिगाङावनो ब्रिटिशनि आखायाव हमजानायसै, जायनि थाखाय बिसोरो बे बिग्रायनायखौ
जाफुंसार होनो थाखाय नांगौ बादि हाथियारनि जगायनाय मोननो हायाखिसै। दानिया नाय जोबनायाव आसामाव थानाय फायखि हानजाया बिग्रायारिफोरजों नांगौ बादि हेफाजाब होआखै। जोङो सा भारताव जेरै मिराट, लखनौ, दिल्ली बेफोरनि फायखि हानजाया बे 1857 मायथाइनि बिग्रायनायाव जेरैबायदि मदद खालामफादोंमोन बिग्रायारिफोरखौ, जोंनि आसामनि फायखि हानजाया नाथाय बेबायदि मदद खालामफायाखै। बेफोर गासै जाहोननि थाखायनो जोंनि आसामनि जिथु 1857 मायथाइनि बिग्रायनाय, बे बिग्रायनाया जाफुंसारनो हायाखिसै। दाब्ला दिनैनि जिथु जोंनि सावरायनो गोनां आयदा, बे सावरायनो गोनां आयदाखौ जों एसेयावनो दोनथ'लायनोसै। गोजोन्थों।